चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो थुनो दाबाव। हाय फ्रेंड्स, वेलकम टू माय चैनल क्रिएटर डेरा। दिनैनि भिडिअआ मोनब्रै मबाइलनि प्राइभेसि हेकनि बागै आं माखासे खायदा खोन्थागोन। मोनब्रैबो नोंथांमोनखौ हेफाजाबाव होगोन एबा इम्परटेन्टार बे भिडिअखौ जोबजासिम नायलां। इउट्यूबआव मोनसे गोदान फीचर्स आपडेट फैदों। जुदि बे फीचर्सखौ नोंथाङा मोनाखैब्ला इउट्यूब एप्सखौ आपडेट खालामबानो मोनगोन आरो बेयाव गोदान अपशन फैगोन इनकग्निट'। जेब्ला नोङो इनकग्निट' मुडआव भिडिअखौ नायगोन अब्ला भिडिअआ नायनाय हिस्ट्रिखौ नों नुनो मोननाय नङा। सोरबा नोंनि लोगो नोंनि मबाइलखौ नायोब्ला मा नायदों बेयो चेक खालामब्ला बियो नुनो मोननाय नङा। बेहाय नोंहा प्राइभेसि जानो हायो। लोगोफोर, गुबुन मोनसे ट्रिक वाट्सएपआव नोंथाङा अनलाइन थायालासे माबोरै मेसेज खालामनो हायो आरो नोंथांनि स्टेटास दिन्थिनो सानाखैब्ला बिनि थाखाय मावनांगोन। नोंनाव वाट्सएपनि नटिफिकेसन फैयो, बेयाव नोङो गासैबो नटिफिकेसनखौ क्लियार खालामो आरो बेयाव एसे गाहायथिं बोख्लायबोब्ला मेसेजखौ फरायनो हागोन आरो डाइरेक्ट रिप्लाइ खालामनो हागोन। जेब्ला नों रिप्लाइ खालामगोन नोंखौ अनलाइन नुनाय नङा रावबो। गुबुन मोनसे बयनिख्रुइबो इम्परटेन्टआ, जुदि नोंथाङा मबाइल प्राइभेसिखौ लानानै सिन्था जानांगौ आरो मबाइलखौ प्राइभेसि लाखिनो हायाखै होनब्ला मबाइल सेटिंनि सिङाव लांनानै गुगोल सेटिंआव थांनायनि उनाव गिबिसिनाव मोनगोन गुगोल एकाउन्ट आरो बेयाव क्लिक खालामदो। गाहायाव लाबोनानै वी कीप योर एकाउन्ट प्रोटेक्ट बेयाव टाच खालामदो। जुदि टिक मार्क गैयाब्ला बियो प्राइभेसियाव गैया। बे मोनब्रै अपसनखौ टिक मार्क होनानै लाजोबदो। बे खामानिखौ बानायब्ला प्राइभेसि जाथारगोन। नोंथांमोननि मबाइल एप्लिकेशननि पासवार्डखौ सोरबा मोनथिब्लाबो एबा नुब्लाबो नों नङाब्ला खुलिनो खालामनो हायो। बिनि थाखाय नोंथाङा मोनसे एप्लिकेशन डाउनल'ड खालामनानै लानांगौ। बे एप्लिकेशननि नामा आल्ट्रालक। बे लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनाय जाबाय। अब्ला बेयाव मा गोमोथाव नुनो मोनगोन, मोजाङै नायलां। सेटिंआव थांनायनि उनाव बेयाव नोंथाङा गाहायथिं लाब्ला मोनगोन बेटारि एन्ड बेटारि पिन। बेखौ नोंथाङा सेलेक्ट खालामनायनि उनाव जायखिजाया एप्लिकेशन पासवार्ड दोनोब्ला अब्ला मा जागोन, नोंथांनि मबाइलाव बेटारि पार्सेन्टआ बेसेबां दं बेनि नाम्बार पार्सेन्टखौ बुब्लासो बे नाम्बारजों गेवगोन। बेखौ गोसोआव लानांगौ गोनांथि गैया आरो रावबो नोंनि पासवार्डखौ नुनो मोननाय नङा। अब्ला बेयो जोबोद मोजां ट्रिक। चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो बेल आइकनखौबो थुनो दाबाव। जेब्ला आं बेबायदि भिडिअ आपल'ड खालामगोन नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिननायसिम अब्लासिम जै बर' हारिनि जै बर' राव गेवलांथों।